Bye. नोंथांमोनाथ' नुखादोंआनो मोनसे जोंनि बिटिआरआवहाय मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेच जानो थांगासिनो बियो मानि थाखाय जानो थांगासिनो नोंथाङा गोबाङानो मिथिबाय जानांगौ आरो गोबाङानो मिथियाखै जानांगौ स' जोंनि आसामावहाय गोबां थाद'नाय गैयि अखा हानायनि जाहोनावहाय जोंनि आसामाव माने दैबाना जादों आरो लोगोसे जोंनि बिटिआर हालामावबोथ' जाखादोंआनोसै बेनि थाखायनो जोंनि बिटिआर हालामनि माखासे सुबुंफोरा गावनि न' बांखौ गावनि मोसौ दाउ बोरमा बेफोरखौ गारनानैबाबो बा जिमानखिनिखौ हायो बिथांमोना बुथुमना लादों लासे लानानै बिथांमोना रिलिफ केम्पआवहाय थाहैनो गोनां जादों स' बेयावहाय रिलिफ केम्पआव थाहैनायावहाय गोबां दुखु खस्थ' सहायनांदों जिहेतु जानाय लोंनाय थानाय गाननाय जोमनाय बेनि स' बेनि थाखायनो जोंनि बिटिआर सरकारा मोनसे हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियानो जादों मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेच लानाय स' बेयावहाय जोंनि आइएसएल नि हिर'स आरो लोगोसे इन्डियान लिगआवहाय गेलेनाय माखासे फुटबलनि हिर'सफोर फैगोन आरोना स' बिथांमोनानो जाहैबाय हलिचरन नार्जारी दुर्गा बर' विनीत रय आरो गोबां दंबावो आरोना स' बिथांमोनाबो फैगोन बे फुटबल मेचआवहाय स' नोंथांमोनाबो फैबानो जाबाय नायफैबानो जाबाय आरो बे नायनायनि जा टिकेट दाननायनि फैसा बे टिकेट दाननायनि फैसाया मोनसे गिदिर कन्ट्रिबिउसन जागोन आरोना बे रिलिफ केम्पआवहाय जाय बिथांमोना दङ दासिमहालागै ओमफ्राय स' बेखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे जिथु हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होहोनो हायो जिहेतु नोंथांमोना बयबो फैबानो जाबाय आरो आंना एसे लेट जाबाय बे भिडिअखौ बानायनायावहाय बेनि थाखायनो आं निमाहा बियो नोंथांमोननावहाय बयनिसिमबो आरो जाय जेसे हायो हेल्प खालामबानो जाबाय गावजों गाव ना जों मानसिजों मानसिनो हेल्प खालामलायनांगौ दुखुनि समावहाय स' बे फ्रेन्डलि फुटबल मेचआ जाहैगोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसिनि स्टेडियामावहाय आरोना स' बेवहायनो जागोन गेमा स' नोंथांमोना बयबो फैबानो जाबाय साबायखर आरो बे मेचआ जाहैगोन 17/07/2022 डेट मिन्स गाबोनो आरोना देवबारै स' नोंथांमोना बयबो फैबानो जाबाय